guys mana mulai जोंनि बे बेदर आरोखिना ओमफ्रायो फ्रिजआव दोनना मा हालोद जादों नै कलासिखा नोगोर गोरा जाबाय खेवलाय बेखौ खेवलाय साइलेन्ट खालामला मिथिबाय आयु थान्दा बरफ बायदिसो जालाजोबो आइ प्लास्टिकनि दाग जाबावबायलै आंहा आलासो बेखौथ' रुवाबो जाला बे Hello guys, welcome back to my channel and my new video guys. दिनैहाय आङो खानायबो जाहैनो नागिरदों आरो खानाया अबस्था गाज्रि जाजोब्बाय ओमफ्रायो खर'लोबखाबाय आङो ओमफ्राय दायो थांसै नायलांबाय थानो दंमोन भिडिअखौ हारसिंसो जागोन ना मिथिया ओमफ्राय नै गासिनो जाय स्रागान नायगासिनो नारें सरबत खालामदोंमोन फ्रेसनिफ्राय दासो बरनदों खरनो रोङाखै दहाय सिनायानो गलियाखै दां हौरै माथो नोंबो लोङो नोरै हायाव खुलिनानै बेयावनो दोनफैबाय ललिपपा अखा जाबावबाय नै रावनावबो हैया आरो जोंहा आयंआ दखान होयो माबा पार्लार दङ आयंआ ओमफ्राय आङो बेयावनो जाहैगोन ओमफ्राय आयंआ होनखादोंमोन आरो सान्दुं गोसायाव दाफै एसे अखा दोमैबा फै बिदि होनखादोंमोन ओमफ्राय दायो एसे अखाबो दोमैखादों अखा थाइफ्रिबाय थादों आरो ओमफ्राय दायो थांसै गाइस सोनिया इउटुबार जादों नै इउटुबार मबाइल थेफाफाखौ जा मोजां मोननानै लाबाय थायो बे बिबैनिखौ ओमफ्राय बिजोंनो जा गायसिनलायथारसै अबस्थासो मजा जायो नालाय दासो बरिया जादों दे खानाय फोजाग्रा मानसिया बारा लोंनो नाङा ना लाजिया एसे हरबाब्रा गैया नालाय आंना आयौ माबाय आयौ नाया लुनानै हरफ्लांबाय लोंखोन्दागासै आंनिखौ लांफिनजाखाया आं लासिं जायो लाजिया लुनायानो गोलैजोबबाय बरिया दखानदार जानो हागोन लेबु सरबक दखान होनांसिगोन बेयाव नोंसिनाव मेरला लेबु दंखायोना जों सानजों ना बागान खालामनो औ थुयो आरो हारसाबो थोआलै बे दे माबा थाब थाब ला उन्दैफ्रा मोनलोङालै गोखैथार बेदर जानाया नै बेहा फुख्रि माबादों नै खुरखाजोबदोंमोन बे ओरैजाय ओमफ्राय गाव खेबावनांगौ नुदों हा गोखासो जाबाय ए दायो थांसै आरो ओमफ्राय आङो ब्लाउसखौ आइनिखौसो गाननो नायलाय गासै गिदिर आं माने बिदि गिदिर गिदिर गानबासो मोजां मोनो आङो मा हामख्रें नुयोना एसे ओंखायनो दायो थांसै हारसिंसो जासिगोन दायो नै सफैनानै खानाय सेक्सन खालामबाय मुलि फुनसै खांबाय नै दायो गाइस आंनि खर'आव मुलि फुनदोंना बेनिखायनो बे टाइमाव आङो नोंसिनि आयंनि दखानाव मा मा दङ बेखौ खिथागोन आरो नायदो नोंसोरो मा मा दङ सब मोनजोबो आयंनि दखानाव जुदि नोंसोरो बिसमुरियाव फैदोंबा आयंनि दखानाव हाबलांनो हागोन आरोखि ना अफारबो सोलिगासिनो दङ दायो आयंनि दखानावहाय ब्लाउसफोरखौहाय बिदिनो खमनि हरदों आरो आखाइ हाफ ब्लाउसफोरखौ 30 थाखाफोरनिनो हरदों ओमफ्राय एसे आखाइ गोलाव मिडियामनि जा गानबाय थायोना बेफोरखौ 100 थाखाफोरनि हरदों आरो 250नि एमब्रयडारि गोनाङा 250निखौ 100 हरदों आरो समायना दायो जाथि नुजोब्बायना बोखांबाय नै दायो एसे गोलाव नुदों सिख्लिख्लि होनखाबाय बोरैबा एसे जाथारबाय गाइस खानायानो गल स्टेप 2 दंबावोसो
guys आङो न'आव मोनफैबाय ओमफ्राय आङो भिडिअखौ बानायासै आरो मानो होनबा हर रागा जोंखादों आं भिडिअ अन खालामबानो एडभार्टाइज फैयो एड्स मबाइल एड फैयो होनना खिन्थादोंमोन आङो ओमफ्राय एड फैबाय थानायनि रागा जोंदों भिडिअखौनो बानायबोआसै आङो ओमफ्राय आङो बे भिडिअखौ दानो हगारखाया खानाय सुहैफिननांगोन ना सानथामनि उनाव ओमफ्राय सानथामनि उनाव थांनानै आङो सुनानै फैखांबासो आं बे भिडिअखौ हगारगोन आरो ओमफ्राय दायो नायदो खानायखौ नै guys सानथामनि उनाव लोगो मोनसिगोन after 3 days guys नै दायो खानाय सुनानै फैबाय आरो खानाय सुखांनानै दायो मुलि फुनबाय थादों आयंआ guys नै स्पाइडार गिदिरथार एसे गुरैखौसो नांगौ मेरला कालार गैला दां सिखारगासिनो थार बेसेबां फानोमोन बेखौ आयं बिदि ब्लाउसखौ हा ओमफ्राय दा 100 होदोंब्रा ओमफ्राय सिगाङाव गाइस आं नोंसिनो खिथानो बावदों आरोखि ना मा होनो बे दा आं गस्ला खिथिदोंना बे गस्लाया अफार होदों आरो आयंआ मा 100 माने 250फोरनिखौ 100 थाखानि होदों ओमफ्रायो बेसेबां जागोन आखाइ हाब दायो गरम बोथोराव जा गानोना बियो माबा 30 थाखानि स' गाइस दायो न' मोनफैबाय मा होनोमोनलाय हाखु दाखु फैनाय जेबो भिडिअ खालामस्लाब मोनासै ओमफ्राय जाबोनबो मोनासै जोङो लानानै फैबाय ओमफ्राय मा होनोमोनलाय आंनि खानायखौ माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव एकदम डिस्टार्बलाय बियो नोंथांमोना कमेन्टआव खिथाहरबानो जाबाय ओमफ्रायो दिनैनि भिडिअआ एसेनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय